लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। लैथोमानिख्रुइबो गोथौसिन नोंखौ मोजां मोननाया आंनि नोंखौ हास्थायनाया अख्रांमानिख्रुइबो गुवारसिन लैथोमानिख्रुइबो गोथौसिन नोंखौ मोजां मोननाया रावजों आं फोरमायनो नोंनो सना माबोरै अननाय बिखाखौ नोंनो होबावनो बबे रावजों आं फोरमायनो नोंनो सना माबोरै अननाय बिखाखौ नोंनो होबावनो आंनि गोसोनि गाबख्रावनायखौ नों खोनादोंना खोनायाखै रजे जिउनि गाथोनाव आं नेनानै दं नोंखौनो भुमाव गोरबोसेनि नखर फसंनो लैथोमानिख्रुइबो गोथौसिन नोंखौ मोजां मोननाया जोनोमाव बुङा दाख्लामथों फोथाय खेबस' जिउ जारिमिना दाजाथों दाहा गोनां जोनोमाव बुङा दाख्लामथों फोथाय खेबस' जिउ जारिमिना दाजाथों दाहा गोनां जिउनि सुदेम फुंबिलियाव मिजिंनि दैथुनाव हाजारनि दान सौसि सौसि असना जावलांगोन सानैजों जिउनि दिङा बैथा बुयै बुयै दाहार दानै दानै लैथोमानिख्रुइबो गोथौसिन नोंखौ मोजां मोननाया आंनि नोंखौ हास्थायनाया अख्रांमानिख्रुइबो गुवारसिन
लैथोमानिख्रुइबो गोथौसिन नोंखौ मोजां मोनो